सागानि बाय तिनि जे ओ तिनि जों सिटे हलो TWF त्रिपुरा वुमेन फेडारेशन अबतल खाना होननाय जों फैलायगा खाबु खाका तिनि खय डिस्ट्रिक्ट माने ब्लक कमिटी हिंके कम न 30 जन गोबां ताई गोबां तिनि आरो 40 जन खाजा खाबुनि र गायसिनि खय पलिटिकल डिस्ट्रिक्ट खय रिजा खाबुमु रामचंद्रघाट आश्रामबारी कमलपुर गायसर अबते जों दिनै आश्रामबारी खाजाका प्रत्येक बिसिनि किबा प्रत्येक पंचायतनि खरंनि के जों प्रतिनिधि दफा प्रत्येक पंचायतनि बर पंचायत बदि आसुके प्रतिनिधि तु र बुमुनि फाके जों आपनान एक्सेप्ट खायके गाय बेलायनो जों काहाम तिनि प्रोग्राम कारण जों नुगै दङ बुबाग्रानि इमां नमुक थांखायना बागै जों जतन तिनि फान बाक्सा खलाई ग्रेटार त्रिपुरालेण्ड न जों आदाय खायनानि बागै जोंनि बोरै रग हायना साला रय बाक्सा फान बाक्सा खायना बागै जों तिनि ओ आश्रामबारी विधानसभानि बिसिंग खबजाक सिटे हल आजक लेखा समस्त आश्रामबारी विधानसभानि बर जोंनि बुकुब जंनो तैनो अपने बागै तिनि प्रोग्राम बबेलाय काहामखा अबाहायके न सुदु संसिमिया जोंनो कायसा ऑब्जर्वर टीम रि रेखा ओ ऑब्जर्वर टीम बो इको आनि लगी तंग आनि ऑब्जर्वर टीम बो जोंनि बुकुब सप्तारानि बुकुब सिउली तै खरचा बुकुब तंगानि बो फाइमालिया सरि हामियांगो अबाहायके जों उसकां बाहायना कमलपुर थांखा जों आगामी दिन जोंनि रामचंद्रघाट बाहायना अबाहायके न कमिटि थानाय जों 10 तारिखो सुरमा एवं कमलपुर दुइटा आजागाव जों प्रोग्राम खायने अबाहायके न कमिटि खाजाखा अबनि परे हंगाय जों बरकनि याको जों दायतरि कलांखा प्रत्येक वार्ड कमिटी ताई बुथ कमिटी खानानि बागै बर जरा ब्लक कमिटिनि पर्जा मानजाक खुबजगनो वार्ड कमिटी बे बुथ कमिटी बे खाने अबाहायके न संगठन तेबो क्राक खायनानि बागै चिनि सबानो जों तेबो फानक्राक खायनानि बागै जों तिनि अरो आसक लायमान